NBNN नायगिरि बिथांमोननिसिम आं दा बर्थमान दंफैयो रौता बियाबनि बालिसिया जंगल दैमागुरि गामियाव दिनै बिष्णु दैमारी होननाय सासे लाइमोन गथ'आ दिनै उजबेकिस्तानावहा वाकु किक बक्सिं गेलेनानै दिनै ब्रन्जनि मेडेल लाबोनो हादों। आं दंफैयो दा बिथांमोननि न'आव। आं सिगाङावनो केमेरा पार्सनखौ देखायनो होनबाय नैबे दिनै बे गामियाव बालिसिया जंगल गामियाव दैमागुरि होननाय जायगायाव बिथाङा हारसिङै निजोमैनो धनस्री दैमानि रुगुङाव जिरायनानै हारसिङैनो नैबे गेलेनाय जिनिसजों गेलेनानै सानफ्रोमबो नाजाबाय थानायाव दिनै माहारियारि गेम बा गेलेमुआव देरहाबोदों। थ' बिथाङा मा होनो बिथांनिफ्राय आं फंनैसो सोंगोन। बे जुननि 29 आरो जुलाइनि 3 तारिखसिम इन्टारनेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिप उजबेकिस्तानाव जादोंमोन। बेवहाय आं बाहागो लादोंमोन। बाहागो लानानै आं ओमफ्राय सेकेन्ड राउन्डआव ताजिकिस्तानजों गेलेदोंमोन। आं बे गेलेनायाव थारमाने आं सेकेन्ड राउन्डआव गन्थंजों ब्लिडिं जानायनि थाखाय आं गेलेनो हायासै। बेनि थाखाय आं गल्ड मेडेल लाबोनो हायासै। खिन्थु नाजादोंमोन आं मेडेलखौ गल्ड मेडेल लाबोनो। खिन्थु दा उपाय गैयाव आं ब्रन्ज मेडेलावनो फैनांबाय आरो। 2023 मायथाइयाव सुइजारलेण्डआव अलिम्पिक गेलेमु फैगासिनो दङ। बेहाय बाहागो लानायाव नोंथाङा मा सानदों? आं दा बे 2023 नि मार्चआव आयारलेण्डआव वर्ल्ड चेम्पियनशिप गेम जाबावगोन। बेहाय थांनो थाखाय आं दायो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टनिफ्राय जुदि एसे सहाय मोननो लुबैदों आरो। मानो होनबा दा बेहाय खेला बहुत टाफ जागोन। दा थांनायनि थाखाय आं बिनि सिगां बहुत ट्रेनिं लानांगोन दायो वर्ल्ड चेम्पियनशिप। दाथ' आं इन्टारनेशनेल गेलेना फैबाय। बेवहाय आइडियाखौ मोनबोजोब्बाय बोरै गेलेनांगौ। दा बेखायनो आरो दा बे वर्ल्ड चेम्पियनशिपआव थांनो थाखाय आं दा प्रिपेयार खालामगोन। दा बेनि थाखायनो आं जोंनि BTC गभर्नमेन्टनिफ्राय एसे जुदि अनसुंथाइ मोनोबा आं एसे गोजोनगौमोन आरो। नंगौ बिथाङा दिनै आयारलेण्डआव गेलेनो थाखाय आसाम सरकार एबा BTC सरकारनिसिम खावलायदों जे एसे एनै जुदि अनसुंथाइ मोनो अब्ला बिथाङा फैगौ बे अलिम्पिक खेलाव गेलेनो खाबु मोनगोन होननानै बा खाबु लाहैनो हागोन। दिनै बिथाङा माहारियारि गेलेनानै ब्रन्ज बान्था लाबोनो हादों एबा मेडेल लाबोनो हादों। थ' दिनैयो फैगौ 2023 मायथाइयाव अलिम्पिक गेलेमु जानो थांगासिनो दङ। बेहाय बाहागो लानो थाखाय बिथाङा जोबोद रां रुफानि जोबोद जेंनायाव गोग्लैदों। थ' बिथाङा बे बेलायाव सरकारखौ बा आसाम सरकार BTC सरकारखौ मा खावलायगोन बा बिथांनिसिम आं फंनैसो मिथिनो लुबैगोन। मोजां सोंथि सोंदों। दा बिथांखौ आं दहाय एसेबो बुंबोबाय बिनि सोमोन्दै। जोंनि दिनैनि BTR सरकार जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिमबो आं खावलायनो लुबैदों। बिथांखौबो आं रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरो जोंनि आसाम सरकार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथांखौ आं खावलायबावनो लुबैदों जाहाथे बिथांनि थांनानै थानायनि लामाखौ बा बिदि ट्रेनिं सेन्टार खालामनानै खुलिनानै होयोब्ला बिथांनि लाइभलिहुड बिथांनि थांनानै थानाय बिथांनि गथ' गथायखौ फोरोंलांनो हानाय बे सुबिदाखौ खालामनानै होनो हायोब्ला जोंनि बे आसामाव बा जोंनि BTRआव आं लुबैदों बिथांखौ बिथांनि जिउ खुंनाया जाहाथे बिथांनि जिउआव साक्सेस जाथों होननानै आं आसा खालामदों। बिथाङा जे माने वाकु किक बक्सिं इन्टारनेशनेलाव ब्रन्ज मेडेल लाबोनो हादों। बेनिखाय बिथांखौ जों इन फिउचार आरो फैबाय थानाय दिनावहा बिथाङा आयारलेण्डआव जों खोनानो मोन्दों बिथाङा आयारलेण्डआवहा वर्ल्ड चेम्पियनशिपनि थाखाय बिथाङा कम्पिटिसन खालायगोन। बेयावहा बिथांखौ जों बेनिख्रुइ साबसिन हामसिनै रिजाल्ट लाबोनो हागोन बा विनार जानो हागोन होनना जों आसा खालामदों। आरो बिथांखौ जों बयबो रायजो राजाफोरानो बे कम्पिटिसन खालायनायाव बयबो सहाय खालामनो थाखाय आं रायजोफोरखौबो खावलायगोन आरो जोंबो सहाय खालामनो थाखाय जों साखाफारा जानानै थागोन आरो।
जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नि फिसा होननानै जों बहुद जोबोद साबायखर बावबाय आरो बेनि अनगायै आरो जिथुनिखि सेकेन्डआवहा दङ बे सेकेन्डआवबो बेबायदिनो देरहानाबा जों दैमागुरि गामिनि जेनेबा बिष्णु दैमारिया जेनेबा आवगायबोथो होननानै जों बर' बिमानि फिसाखौ बहुद जोबोद साबायखर बावनो थायो बेखिनियावनो खुलुमबाय दिनै आङो आंनि बिबोनाङा दिनै इन्टारनेशनेल किक बक्सिं उजबेकिस्ताननिफ्राय गेलेना फैदों आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों बिबाजै महरै रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो दिनै आंनि बिबोनांखौ बेखिनिसिम वेलकाम खालामनो फैनायनि थाखाय